जायफ्रा नायनो मोजां मोनो बिथांमोना नाय आरो जायफ्रा मोजां मोना स्किप खालामनानै बा आनफल' खालामनानै ओंखारलांनो हागोन बाव बादा गैया बुंनांगौबो जेबो गैया बे आरोखि बाथ्राया तो जाथाया मैया मोनसे जाथाय जानानैबो थांबाय जाथाया बेनो सासे इउटिउबार ना BRB कमेन्ट चेनेल नामा जाय हक बिगोमाखौ मैया फरायसा आफाद ना बिथांमोना मा जाहोननि थाखाय बुदोंमोन बा मा जाहोननि थाखाय अफिसाव लांनानै बिखौ दरजा फांथेनानै बुदोंमोन ना बेखौ नोंथांमोना एसेब्लाबो रायजो राजाफ्रा एसेब्लाबो क्लियार जाबाय जानांगौ खोनानो आरो बिथां BRB चेनेल बिगोमा बिथांनि बुंनाय मथेब्ला माने एसे बेलेग धरननि आरो जायफ्रा स्टेटमेन्ट बड'लेण्ड रादाबाव होनाय मोनसे स्टेटमेन्ट होनाय बेफोरखौ नायोब्ला एसे दुखुनांथावना बे जुदि 7 जन गाहाम आइजोजों जुदि गाज्रि रोखोम मा बेफोरबायदि कमप्लेन बेफोरबायदि ओंखारदों आरोखि बे व्यक्तिगत बाथ्रा बियो जा बुंनांगौ बा माबा मोनसे बुंनांगौ दरखार गैया सासे हिन्जावखौ जुदि मोजाङै लाखिनो हायोबा बिनो नोंनि अराय सम थैस' थांस' ना बिनो नोंखौ जेरावबो नायगोन सेकेन्ड बा थार्ड बा फोर्थ बेफोरबायदिनि अननायनिख्रुइ गिबिनि अननाया साबसिन बयनिबोख्रुइबो बा नैथिनो थामथिनो ब्रैथिनो बेफोरबायदि लानाया बेसेबां गोजोननाय दं बिनिख्रुइ साबसिन खिन्थु सेथिनि बिसिनि अननाया बयनिख्रुइ साबसिन आरो नोंनि खैदां खैफोद जिखुनु समावनो गसंगोनाबो बे गिबियानो रावबो गसङा नैथि थामथि ब्रैथि बाथि द'थि स्निथि बेफोर गसङा तो बाथ्राखौ आं बेयाव एफाराब गोलाव बुंनो थाङाखै गाव व्यक्तिगत बाथ्रा ना ओमफ्राय आरो तो आं नैबे मोनसेखौसो एसे सिन्था खालामदों आरोखि तो मानसियाथ' भुलाखौथ' गोरोन्थिखौथ' मावा नङा मावो सोरबाया माबा मोनसे मावा नङा मावो दै बेखौ गोरोन्थिखौ मावो खिन्थु এই বুলি যে बिखौ लामा सामायाव बुनांगौ आं बिखौ बारा एसे गनायनो थान मोनदों आरोखि गोब्राब मोनदों रागायाथ' दङ बयबो रायजो राजा 7 जन गाहाम बा सोरबा आइजोनि बा माबा मोनसे बरबाद जादोंबा बा माबा मोनसे जादोंब्ला नङा होमबा रागायाथ' थागोन रागा दङ होननानै जोङो बा बुख्रुब बुसि खालामनानै लानाया जों गावबा गावनिनो खहा आरो ओमफ्राय दा जि समाव बुनाय बे समाव इलेक्शन जोंना केम्पेइनानो बा रिजाल्टआनो मोनाखै बिनि सिगाङावनो बुबावनाय होनबा जों बेफोराव बिराद गोबां पलिटिक्स माबायाव हाबलाङो आरोखि बेफोरो ओंखायनो बुनायनि सिगां जोंथ' आंथ' गोबां माबा मोनदों बेफोरबायदि फरायसा एबसु अफिस खाथियावहाय माने ओरैबायदि जादों जायगानि नामखौबो खोन्थाला बै सुबुंफ्रा एसे दुखु मोनगोन नङा होमबा ओरैबायदि जादों आं लामा गावसोरनि अफिस खाथियाव स्पिड ब्रेकार दं बा आं बाइकजों फैयो बे समाव एसे सुथा लानायफोर बायदि खालामो आंबोथ' खम बुस्थु नङा नांबा नांबाय माथो बेलाय माथो गिदिर बाथ्रा नांथोंसै बे साइड होआखै नालाय आं नांबाय आंबो ओरैबो एरखे जाया ओरैबो एरखे जाया नांबाय नालाय नांबो बासिजोब्बाय आरो जुदि नोंबो जुदि आंखौ माबा मोनसे सानना थायोबा बे बिनि बाथ्रा बेफोरबायदि आरोखि बिदि साननानै गोबां जायगायाव मोनबोदों खिन्थु आङो एरखेबाय थादों आरोखि एरखेबाय थादों बे जाथाया आंनावबो गोग्लैगोन मालाबा मोनगोन बिनि फिथाइखौ आंबो मोनगोन माब्लाबा खिन्थु आंबो ओरैनो थानाय नङा बिखौ आङो 101 बार फिदिंबाय थागोन आं बिखौ गाबहोथारगोन आं आथिं हमहोगोन आंबो फार्स्ट टाइम बारग'बाय सेकेन्ड टाइमाव आंबो ओरैनो बारग'आ ओरैनो आंबो जै सुबुंफोरखौ नागारनाय नङा आरोखि गोरलैयावहाय नागारनाय नङा हय थैगोन हय थांगोन डु अर डाइ बेफोरबायदिसो फार्स्ट टाइम आवगोल खनसे थांखांबाय बावहाय आं नायखादोंबो सेकेन्ड टाइम डु अर डाइ बे आरोखि आंना जेबो खोथा गैया खारन जोंनाबो बै जुगनि बै समनि रागाया माखासे बिथिङाव खाराखै तो गोबां बाथ्रा बुंबाय नैबे जाय इउटिउबार बिथाङा पलिटिक्सनि बाथ्रा आबसुफोरखौ माखासे सोंखारिनाय होयो नै बावहायसो आं एसे दुखु मोनदों जे बिथांखौ नों जुदि भिडिअ हगारफिनोब्ला नोंखौ जोबथा साजा होगोन होननाया जोबथा साजा होगोन होननाया मोनसे खोथाया बिराद गाज्रि राव जादों आंनि हिसाब मथे दा नोङो जुदि बेखौ लांनानै लाना थां बुजाय मोनसे बुजायनाय रावजोंबो खुगानि रावजों
खुगानि रावजों बु आखाइनि बोलो मानसिनि बोलो बिजों बुनायनिख्रुइ खुगानि रावा डेन्जार बिससिन आरोखि बियो बय बुनायजों समान सायो दिनै बेफोरबायदि राव होनोब्ला एसे मोजां रावजों बुङोब्ला हयतोबा जों मानो गनाया जानो गनायगोन दिनै फरायसा आफादाव जुदि दाथ' रावाथ' दा फरायसा आफादा जि गासैबो बिथिङावनो बुंजानाय फरायसा आफाद हिसाबै जों गाज्रि मोना जों माखासे बिथिङाव कयेकटाखौ जों बुंनोबो गोनां जायो फरायसा आफादखौ जोंबो गाज्रि मोना थानांगौ जों बर'नि गेजेराव दिनै फरायसा आफादा दिनै दुख सुख बर'नि खैदां खैफोद जिखुनु समावनो सोरनिबा न'खर प्रब्लेमब्लाबो दिनै फरायसा आफादखौ गोनांथि जायो आरो फरायसा आफाद जाय हारिया दिनै फरायसा आफाद गैया बे हारियाबो एसे दुरबल हयतोबा बिहा सिनायथिबो गैया जानो हागौ जोबस्रांलांनोबो हागौ बे आरोखि बाथ्राया दिनैहाय जोंनो फरायसा आफादा गासैबो बिथिङाव ए टु जेड लाजोबनो गोनां जायो बर'नि बर' हारिनि फरायनायनिफ्राय लानानै बा फरायनाय जोबथासिमहालागैबो बिसोरो दायित्व दं दिनै सासे गथ'आ माबायदि फरायदों बेफोरखौबो नोजोर होनांगौआ बिसोरनि सायावनो आरो बिनि सायावनो सोरबा बिसि फिसाय न'खराव दावराव दावसि जादोंबा बेखौबो फरायसा आफादानो दिनैहाय सलुसन खालामहैनो गोनां जायो नाथाय बेखौ गामिनि गावबुरा प्रेसिडेन्ट बेफोरनो हायो नाथाय बेफोरबायदि न'खरनि प्रब्लेम जेंनाफोरखौबो दिनै फरायसा आफादा बेफोरबायदियावहाय गसंहैनो गोनां जायो ओंखायनो जों फरायसा आफादखौ गाज्रि मोना नाथाय जों कयेकटा बिथिङाव बुंनोबो गोनां जायो आरोखि मावा नङा मावो फरायसा आफादफोराबो सोरबा सासे सानैनि थाखाय एज ए होल फरायसा आफाद एज ए होल दिनै आबसुआनो कयेकटा बिथिङाव बुंजानो गोनां जायो डाइरेक्ट सोरनाव थाङो दिपेन बर'नाव थांगोन बा सोरनियावबा थांगोन बेफोरबायदि आरोखि बाथ्राया दिपेन बर'खौ डाइरेक्ट जों सोंखारिनायखौसो जों नुयो जोंबो मालाबा बुङो दिपेन बर'खौ बुङो आंबो बुङा नङा किन्तु दिनैनि बिथिङावबा नैबे बिथिङावबा एसे आं बुंनोसो लुबैदों आं नैबिदिसो जेन माखासे बिथिङाव जों खोनाबाय थायो फरायसा आफादखौ आं नुवाखै प्रेक्टिकेल नुवाखै जों खुगा मुखे मुखे खोनायो एबसु अफिसाव लांना बुयो मायो हेन टेन नङा होमबा बेफोरबायदि आरोखि दा जोंनि बेखिनि बाथ्रा बुंनायाव हयतोबा फरायसा आफादा गाज्रि मोनदोंबा बिथांमोननि बाथ्रा आरो जुदि बिथांमोनाथ' गाज्रि कमेन्ट लिरहरखागोन आं मिथिखागौ थेवबो आङो फरायसा आफादखौ गाज्रि मोना आंनोबो दरकार जागोन आंनोबो गोनांथि जागोन फरायसा आफादखौ आंनि दुख सुखआवबो बिसोरो गसंनांगोन बा सोरनिबा दुख सुखआवबो बेफोरबायदियावबो गसंनो गोनां जागोन आंनि गथ'खौनो बिथांमोना फैनानै बुजायफैदों क्लास होफैदों जेब्ला मेट्रिक सासे आं फरायनाय फोरोंफैनाय सासे गथ' दंमोन बेखौ फोरोंफैदों बा बुजायफैदों जे बुंदों जे बुजाय आंहा जे बुंनांगौ जेबो गैया बुजायफै फरायसा आफादफोरानो फैनानै बुजायफैदों 6-7 जनसो बिथांमोनखौ आं थेंक्स बावो मानो होननानै बुङोब्ला दिनै आंनो गोनांथि जादों आंनि न'आव फैदों बुजायफैदों किन्तु बुंनांगौ समाव आं बुंगोन किन्तु बुंनाय समाव आं बिसोर फैनाय समाव आं मानो बुंनांगौ दरकार दं बेफोरबायदि आरोखि थ' जिखियानो जादोला आं बे नैबे आबसुनि सायाव बारा बाथ्रा बुंनो सानाखै बिथांमोना कमेन्ट खालामनो हागोन मा कमेन्ट खालामनो गाज्रि कमेन्ट हरो मोजां कमेन्ट हरो बिथांमोननि आरो लेंगुवेज गाज्रिजों कमेन्ट नङा दै गाज्रि लेंगुवेजजों नङा बेखौबालाय सिदा बुंखागोन आं ओमफ्राय नैबे कालचार जगतनि मोनसे बाथ्राखौ आं बुंनो लुबैदों दिनै फरायसा आफादाबो दिनै बे बिथिङाव कालचारनि जगतआवबो बिथांमोना बिराद नाजाबाय थादों एसे नैबेखौबो नोजोर होयोब्ला मोजां जागोन नामा आं भिडिअखौ ससे होना होनि भिडिअखौ नोंथांमोना एसेब्लाबो नुबाय जानांगौ बा जोंनियावथ' कालचार जगतआवहाय बा नैबे बिसानो माबा माबि गोबां बिथांमोनाबो दङ बिथांमोना नैबे बिथिङावबो बिसा ना मा होनना बुङो बिथांमोनाबो एसे नोजोर होयोबा मोजां जागोन नामा जिहेतु जों बर'नि कालचारखौ गुबुन हारिफ्रासो माबायदि बागुरुम्बा जाय बागुरुम्बाखौ दिनैहाय जोंनि बर'नि गेजेराव ओरैबायदि मोजां मोसायो दिनै बिसोरनि खुनु सुर गैया खुनु थाल बाल माबा दारि खमा गैयि दामलाबायनानै होनानै मोसालाबायनायखौ जों नुदों आरो बागुरुम्बा जोंनि बर'नि खेराइ ना ख्रिस्टि बे जिनिसखौ जोंनि बर'आव ओरैबायदि मोजां मोसायो बिराद मोजां स्ल'यै बा एफा स्पिडआव नङा आरो बिसोरनि जिखिनि दल दामनाय खाम दामनाय बेखौ नायोबा आरो जथा दामनाय खुनु माबा गैया दिनै होनोबा एग्जाम्पलावहाय दिनै एसामिसफोरनि बिहुखौ सानसे समाव सालसा डान्स मोसानानै
होनानै होदोंमोन निउसाव ओरैबायदि हुलुस थुलुस जादों ओरैबायदि हुलुस थुलुस जादों माने बिहुखौ दिनैहाय सालसा डेन्सआव मानो बेफोरबायदि होदों एफआइआरबो बा केसबो गोबां माबा जाथाय जानानै थांदों ओंखायनो जोंनि बर'निफोरनियाबो नैबे बागुरुम्बा डेन्सखौ बा बागुरुम्बा मोसानायखौ गुबुन हारिफोरा दिनै बर' ड्रेस गाननानै मोसादों आंहा बावहाय बुंनांगौ जेबो गैया नाथाय गुबुन हारियाबो एसे मोजाङै मोसालांनोखौ जुदि मोसायोब्ला मोजां जागोन नामा आरो खाम सिफुंफोरखौ लानानै जिहेतु सिफुं दामनाय बे सिफुङाथ' बे बागुरुम्बायाव मोसानाय बा सिफुङाथ' नङाना बिथ' बे गुसुं बिहुआव दामनाय बिहुसो बेफोरबायदि बिथिङावबो जुदि बिसाफ्राबो एसे जुदि नोजोर होयोब्ला बा गुबुन गुबुन दल संगठन दा जिहेतु फरायसा आफादफ्राबो नैबे खाम सिफुं जथा बेफोरबायदि दामनायाव गोबां माबा दं फोरोंनाय नुथायबो जों नुनो मोनदों दिनै बेफोरबायदि बिथिङावबो एसे जुदि नोजोर होयोब्ला बा नायोब्ला एसे मोजां जागोन नामा होननानै आं सानदों खिन्थु बे जाय बे बिथांमोननि बाथ्रा लायो लाया बिथांमोननि बाथ्रा जुदि बेफोरबायदि बिथिङावबो जुदि नोजोर होयोब्ला एसे मोजां जागौ होननानै मेनलि जोंनि दायथ'आ जाय कालसार जगतआव थाग्रा बिसा ना आंनि नुहुरनायाव बिथांमोननि रासिन दायथ' दङ होननानै आं सानो बेफोरबायदि बिथिङाव खारन बेबो कालसाराव हाबहैयो दिनै बिसाया दिनै बेखिनि बिथिङावबो एसे नोजोर होयोब्ला मोजां जागोनफोरबायदिखौ नुदों जेरैबायदि मोसानाय हारसाफोरनि मोसानाय खुनु बिहु स्टाइल मोसानाय बिहुआव जेरैबायदि स्पिड मोसायो बिहुआव जेरैबायदि गिदिंनाय स्पिड गिदिंनाय ना बेफोरबायदि आरोखि थ' जोंफोरबो जों कालसार जगतआव जों जेबो गैया जेबो मोनसे नलेज गैया थेवबो नलेज गैया जोंहा थेवबो नैबेखौ जों नुनानै जिहेतु जों उन्दैनिफ्रायनो बागुरुम्बा जों मोसाबोबाय थानायखौ जों नुदों जोनोम जानाय लगे लगेनो जोंनि बर' गथ'फ्रा जेसेबां गोजानाव थाया मानो टाउनावनो था बा गामि ओनसोलाव था गामिखौथ' बुंनो नांला गामिनाथ' नायखायोआनोसै मोसाखायोआनोसै जोंनि टाउनाव थाग्राफ्राबो नैबे बेफोरबायदि मोसानायखौ नुनो मोनाखै थ' दिनै बेफोरबायदिखौ जुदि एसे जुदि जोंनि बर'नि गेजेरावबो जुदि स्ट्रिक्ट खालामाबा जा एसे एनै बुंहोलाङाबा बर'नि दख'ना गाननानै मोसानाय जा बुंनांगौ जेबो गैया बर'नि खाम दामनानै गुबुन हारिया मोसादों जों बेखौ बुंनांगौ जेबो गैया बर'नि सिफुङाखौ जेरैबायदि दामनानै मोसानाय बेफोरबायदियाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय नैबे बिथिङाव जोंहा एसेब्लाबो एज ए बर'नि फिसा हिसाबै थैयाथ' जों थायो बे उननि बाथ्रा गुबुन दैदेनगिरिफ्रा जों बर'नि थै गैया होनना बुङो एज ए बर'नि फिसा हिसाबै जोंहाबो बुंनांगौ एसेब्लाबो दङ होननानै बा जायफ्रा ससियेल मिडियायाव ओंखारग्राफोर जायफ्राफोर ससियेल मिडिया फेसबुक पेज सालायग्रा ना बेफोरबायदियाबो एसे नायनानै बेफोरबायदियाव बुंलाङोबा एसे मोजां जागोन होननानै आं सानो आरो बिनि सिगांबो मोननैसो भिडिअ नुदों ओरैबायदि बर' हारसाफोरनि मा होनना बुङो धोरोम ना बिराद गिदिर जथा दामनाया बिराद गिदिर जथा दामनाय बेखौ लानानै माखासे बर' ड्रेसखौ गाननानै माने ओरैबायदि मोसानाय नुदों बेफोरखौबो एसे नोजोर होयोब्ला मोजां जों बर'नि ड्रेस बा कालसारखौ बर'नि माखासे माबाफोरखौ जेरैबायदि गुबुन हारिया फोजोबस्रांनो नागिरदों बिनिफ्राय जाहाथे सांग्रां जायो जों बर'फ्राबो जों बर'नि कालसाराव जायफोर थाग्रा जायफोर एक्टिभ बिथांमोनाबो एसे नोजोर होयोब्ला मोजां खारन दुखु मोनदों जों कालसाराव जों जेबो माबा गैया जों जेबो मोनथिया बा कालसार जगतआव जोंहा रोङा एसेब्लाबो थेवबो जों माने बर'नि जितु बागुरुम्बा गोदो जेरैबायदि दङमोन जोबजासिम बर' जाथिया जोबस्रांजोबलांबाबो जाहाथे बियो थांनानै थायो आरो गोरायै गावनि बागुरुम्बा डेन्सखौ जेरैबायदि मोसायो बेफोरबायदि गोरायै लाखिनो हायो जाहाथे गुबुन हारसाफ्रा बामोन गुस्थिनि मानसिफ्रा बेफोरबायदिखौ धंस खालामनो हाया आं बेखौसो बुङो जेरैबायदि नुदों दा बेफोरबायदिनि बिथिङाव बामोन गुस्थि बा गुबुन हारिफ्रा गुबुन ट्राइब बा ट्राइबेल नन ट्राइबेलफोरा जोंनि बागुरुम्बा मोसानायखौ फोजोबस्रांनायनि लाइनाव थांगासिनोसो दं होननानै आं सानो थ' लोगोफोर गोबां बाथ्रा बुंबाय दिनैनि भिडिअआ बारा इन्टारेस्ट जायाखै बा मोजांबो जायाखै आंनो गोसोआव मोजां मोनाखै थेवबो जाबा दाजा एसे लाबोसाबबाय जोबथारनायाव आं बेखौल' बुंगोन जिहेतु फरायसा आफादनि माखासे बाथ्रा बुंबाय बिथांमोननाव जुदि माखासे बाथ्रा बुंनाया जुदि गाज्रि मोनदोंबा बा बिथांमोनाव खमा बा निमाहा बिखानाय थाबाय थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानदों बावनो दोनथ'बाय
जय बर' हारि।